फैगोन 4 जुनाव जानो गोनां साननो गोनां भटआव भट साननायाव आङो देरहानो थांगासिनो दङ। BPF दले जिखिबो मयो जिखिबो दिनै 4 जुना मा दिन एबा मानि थारिख नोंथांमोना निश्चय मिथिनानै दङ एबा हांखुर जानानै दङ नङा होमबा नोंथांमोना हाखु दाखु जानानै दङ एबा नेनानै दङ दिनैनि दिनखौ मास मोनसेनि उनाव दिनै नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ एबा खोनानो थांगासिनो दङ जे इलेक्शन जानानै थांनाय नङा होमबा बिटिआर एबा सनितपुर जेरावबो मथा-मथि आसाम अल भारत नाङैनो दिनैनि दिनाव इलेक्शननि भट माने रिजाल्ट फैगासिनो दङ दा नोंथांमोना बेखौ नेनानै दङ जानो हागौ सोर पार्टिया देरहागोन एबा बबे हान्जाया देरहागोन जोङो बेखौ खोनासंनो थाखाय रेडि जानानै दङ नङा होमबा जों गासैबो बयबो मोनफ्रोमबो हान्जानि एबा मोनफ्रोमबो पार्टिनि सुबुंफ्रानो गासिबो माने बिखायाव गुद मोननानै दङ जेरैखि जाया इउपिपिएलनि मानसिफोरा सानदों जानो हागौ जोंनि बिजाथि NDA नि जयन्त बसुमतारी देरहाब्ला हामगौ नाथाय BPFनि गासैबो दैदेनगिरि एबा BPFनि सापर्टारफ्रा सानदों जोंनि BPFआ देरहाबा हामगौ बे निश्चय बयबो सानदों जानो हागौ दा नोंथांमोना बारा गोबाव सम नेनो नांलिया दिनैनि दिनावनो नोंथांमोना बिनि फिथाइखौ एबा बिनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना जास्ट नेनानै था टाइमा जाथ'वाखै नोंथांमोना जेथिया टाइम जागोन अब्लानो नोंथांमोना बिनि फिथाइखौ एबा बिनि फिननायखौ मोननो थांगासिनो दङ जाय हक नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजि मोनखादों NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीया बुंगासिनो दङ दिनैनि भट साननाय दिनाव बिथाङा खुद गाव देरहानो थांगासिनो दङ बेजों लोगोसे खाम्फा बरगयारी बिथाङा BPFनि जानानै अर्थात BPFनिनो सोद्रोमाखा बिथाङा बुंदों जे दिनै 4 थारिख नङा होमबा नैबे दिनैनि 4 थारिखआव भट साननायाव खुद खाम्फा बरगयारी बिथाङा BPFनि जानानै देरहानो थांगासिनो दङ आरो बिदिनो गोबांथा भट लानानै बिथाङा देरहागोन बा NDAनि जयन्त बसुमतारीया गोबांथा भट लानानै देरहागोन नोंथांमोना गोबां समनिफ्रायनो बेफोरबायदि गाव देरहागोन अर्थात आं देरहागोन सोरबा देरहानाय नङा होननाय बाथ्राखौ सिगांनिफ्रायनो खोनानो मोनगासिनो दङ स' खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय दिनै नोंथांमोननो आङो मानि सोमोन्दै एबा मानि थाखाय भिडिअ लाना फैदों नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों नङा होमब्ला दिनै जाबाय 4 जुनाव नोंथांमोनहा इलेक्शन भटनि थाखाय रिजाल्ट मोननो फैगासिनो दङ टाइम जाथ'वाखै जास्ट टाइमा जाबानो नोंथांमोना गोसोबायदि खोनासंनानै नायनानै लानो हागोन एबा लाइभ भिडिअफ्राव नोंथांमोना नायनानै लानो हागोन स' थेंक इउ स' माच नोंथांमोना दिनैनि भट रिजाल्टखौ नायनो एबा नेनानै थानायनि थाखाय नोंथांमोना जिखि हान्जाया देरहाया मानो गावजों गाव बबेबा हान्जाया देरहायोबा बबेबा हान्जाया जेनेबा नोंथांमोना दावराव दावसि जालायनो नाङा नाथाय मोनसेल' खोथा जोंहा साननो गोनां जिबायदि जोङो नुहुरनायाव BPF हान्जायाव लैहोर रायजो राजा ओंखारदोंमोन सापर्टारफ्रा ओंखारदोंमोन दिनै बै बिथांमोना जिथु थारैनो BPF हान्जाखौ सापर्ट होनानै भट होमारदोंब्ला बिथांमोना देरहागोना रोखा जानानै दङ नाथाय बेजों लोगोसे सिंजों सिं जिथु EVM मेसिन जिथुनाखि भट थांग्रा मेसिन बे भट थांग्रा मेसिनासो माबा मोनसे गड़बड़ दङब्ला खिन्थु UPPL अर्थात सोरबा NDAनि बिजाथिया देरहाहैनो हागौ बेबो मोनसे सिं रोखा जानानै दङ नाथाय दायो समा फैथ'वाखै मिथिथ'वा जेथिया टाइमा जागोन अब्ला मिथि मोनगोन अब्लानो बुजि मोनगोन जे थारैनो मा दंमारो बिथोराव नङा होमब्ला दा बेनो किसुमान समाव जोङो नुनो मोन्दों लैहोर बबेबा हान्जाजों ओंखारो नाथाय होनाय समाव गुबुनाव होयो नैबेबो मोनसे खोथा जिथुनाखि जाय केन्डिडेट एबा दैदेनगिरि लिडार्सफोरखौ जोङो लोगो हमनो थाङो नैयाव जोङो कन्ट्रल खालामनो हायियाव एबा नेनो हायियाव बिथांमोनजों टाइम बाय टाइम जों मोगा मोगि जालायनो हायियाव नैयावबो दुखु मोनलायनानै गुबुन हान्जायाव भट होग्रा जोंनि बर'फ्रा दङ अर्थात गरसे गरनै सा खरसा पानिनि मोनैयावबो जोंहा बर'फ्रा गुबुन पार्टियाव भट थुनानै होग्रा दङ दा जाय हक आं बेफोरखौ बुंनो थांलिया नाथाय दिनैनि दिना जोबोर मोजां दिन होननानै जों बुंनो थाङो मानो होनना बुङोब्ला दिनै भट साननाय दिन दिनै सोर देरहायो सोर जेनो बे बिथांमोननि खाफालनि खोथा आंनिफ्राय गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो मोनसेल' बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो नोंथांमोना जायखि हान्जानि लिडार एबा केन्डिडेटआ देरहाया मानो एक नम्बराव नोंथांमोना जोंनि हारि सिबिगिरि एबा हारिनि मुङाव जिउ बाउसोमबोनाय NDB बिथांमोनखौ नायनांगोन मानो होनना बुङोब्ला दिनै NDB बिथांमोननि थ्रुयैनो बिटिआर एकर्डआ जानानै फैदों NDBनि बिथांमोनखौनो अर्थात NDBनि बिर जोहोलाव आरो बिर जोहोलावजोफोरखौ लानानै दिनै बिटिआर एकर्डखौ एग्रिमेन्ट खालामना लाना फैदों दिनैसिमबो बिथां एबा बिथांजोमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो जेलाव फासिनानै दङ सोरबा NI केसाव फासिनानै दङ दासिमबो बिथांमोना थारिख कर्ट कासारि गाबाय थानो गोनां जायो हा हु जोबलांजोब्बाय सोरनाबा गय बारि बागान जोबलांजोब्बाय गासिबो बिथांमोननि न' बिथांमोननि जोबलांजोब्बाय दिनै बिथांमोना बुंनो थाङोबा गोदाव सोराव जानानै दङ भिखारिनि बाब भिखारि जानानै दङ बै बिथांमोनखौ नायसनग्रोनांगोन गिबियावनो नायसनग्रोनांगोन मानो होनना बुङोब्ला बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर सुक्तियालायनो NDBफोरनिमोन नाथाय दिनै NDBफोरनिमोनब्ला बिथांमोना दिनैसिम मानो जेलाव फासिना थाखो अब्ला बिथांमोनखौ जेलाव सोनानै दोननो थाखायसो बिटिआर सुक्तिखौ लाबोदोंमोन नामा बिथांमोनखौ NIA केसाव फासि होनानै दोननोसो बिथांमोनखौ जेलाव सोसोमनानै दोननोसो बिथांमोनखौ जेलनि ओंखाम ओंख्रि जाहोनो थाखायसो बिटिआर एकर्डआव ख्रा ख्रा लिरनानै लाबोदोंमोन नामा
बिदि माब्लाबाबो जों खोनानो मोनाखैमोन नाथाय बिटिआर एकर्डखौ लाबोदोंमोन गोजोन सान्थि सुक्तिनि थाखाय बिथांमोनहा जेलनिफ्राय जेसांखिनि मार्डारारफोर दङ NIA केसाव दङ माबा माबि केसाव दङ बायदिसिना केसनि थाखाय बिथांमोना जेलाव फासिनानै दङ हाथियार दैनायनि थाखाय अबा किडनेपिंनि थाखाय गोबांथा नानांथा केसनि थाखाय बिथांमोना जेलाव फासिनानै दङ बै बिथांमोननि केसा उदां जाजोबगोन एबा फ्रि जाजोबगोन होननानैसो बिटिआर एकर्डखौ ख्रा ख्रा लिरनानै एबा एकर्ड खालामनानै लानानै फैदोंमोन प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ मिनिस्टार सारा नाथाय दिनैसिमबो दुर्गा भाग्यनि खोथा बिथांमोना खाफाल गाज्रि बिथांमोननि एकर्डनि गेजेरजोंबो बिथांमोननि केसा जोबनानै थाङाखै बेफोर जोबोद सानथावना एबा दुखुनांथावना बाथ्रा खिन्थु आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोना बे बाराव जायखि हानजायानो देरहालाङा मानो जायखि BPFआनो देरहा जायखि UPPआनो देरहा जायखि NDAआनो देरहाया मानो नोंथांमोना गिबि खेब NDBफोरनि जेंनाफोरखौ सल्भ खालामग्रोनांगोन नोंथांमोना नैथियाव मावनांगोन रायजो राजानि जेंना हा हुनि जेंना गासिबो बिटिआर एकर्डखौ बिटिआर इमप्लिमेन्टनि खामानिफोरखौ मावनांगोन बिटिआर दफाफोरनि खामानिखौ मावनांगोन सनितपुर आरो बिश्वनाथसिम सिमा बारायनायनि खामानिखौ मावनांगोन नोंथांमोना बेफोरखौ मावनो हायोब्लासो रायजो राजाजों अनसायजागोन जायखि हानजायानो जाया मानो आं बेयाव बुंनो थाङा सोरबा BPF बा सोरबा UPP होननानै जायखि हानजायानो देरहाबोआ मानो नोंथांमोना बे खामानिखौ गिबि खेब नैथि खेबाव मावथारनांगोन आरो बेजों लोगोसे थामथि खेबाव नोंथांमोना ओनसोल बाय ओनसोल एरिया बाय एरिया लामा कारेन्ट बायदिसिनानि थाखाय मावनांगोन दलं बायदिसिनानि थाखाय मावनांगोन रायजो राजानि जेंनाखौ फोजोबना होनांगोन दै गैयै जायगायाव दै होनांगोन जि जायगायाव हाफ्रा मियादि फाट्टा जायाखै बे जायगायाव मियादि फाट्टा होनांगोन कारेन्ट गैयै जायगायाव कारेन्ट होनांगोन दलं गैयै जायगायाव दलं होनांगोन लामा गैयै जायगायाव लामा होनांगोन नोंथांमोना बेखौनो थांखि लानानै रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांनो सानबानो नोंथांमोननि साननायफ्रा जाफुंजोबगोन आरो नोंथांमोना जाय हानजाया देरहायानानै थाया मानो बे बिथांमोना अरायसम जै जाबाय थागोन मानो होनबा रायजो राजाखौ दुखु होनाय माने नोंथांमोननि गोरबोआव दुखु नांहैयाब्लाबो नोंथांमोना साननानै लादो सिं सिं जोंनि लामाया गाज्रि जाबाय अर्थात जोङो जेननायनि लामायाव दंसै होननानै साननानै लानो गोनां जागोन मानो होनबा आथिखालनि मुगायाव रायजो राजाफ्रा बांद्राय गोबावसिम नेनो थांलिया जेने थेने 5 बोसोरसिम लामा नायसै मानो होनबा जोंहा रायजो राजानाव आजिखालि बांद्राय कन्ट्रल गैलिया मानो होनबा गोबां समनिफ्रायनो जोङो रायजो राजा गोरिब गुन्द्रा पाब्लिकफ्रा थगायजाबोबाय पलिटिकेलनि दोहौजों जों पाब्लिकफ्रा फिदिंजोबजाबाय जेथिंबो नाथाय एथ'ग्राब मानि जाम्बा जाम्बि गैलिया दानि जुगाव जेसां हागौ नोंथांमोना रायजो राजानि जेंनाखौ फोजोब आरो NDBनि बिर जोहोलाव बिथांमोननि खामानिखौ मोजाङै फोजोबनानै हो आरो एक्स ग्रेसियानि जिथुनाखि मार्टियार न'खरफोरनो मोननांगौ मोन्थायफोरखौ हो जेरै साख्रि बाख्रि होनो गोनांमोन एक्स NDB बिथांमोननो साख्रि बाख्रि होनो गोनांमोन बिथांमोननो माबा मोनसे रेजिमेन्ट होनो गोनांमोन बिथांमोननो माबा मोनसे फर्स होनो गोनांमोन नैबेफोरखौ मावफुंनानै होयो जेन बेनो आंनि खावलायनाय नोंथांमोनसिम दा नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र जिथुनाखि सानै बिथां NDAनि जयन्त बसुमतारी अर्थात खाम्फा बरगयारि बिथांमोना मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना ससे बिथांमोननि भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हासिगोन नाथाय दिनै जायखि हानजायानो देरहाया मानो नोंथांमोना दावराव दावसि जालायनाङा बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां मिलायनानै थादो आरो बेथ' बेराफारसे रोखा जे EVM मेसिना जुदि थिगैनो दङब्ला जोंहा BPF हानजाया देरहागोना बे रोखा नाथाय जुदि EVM मेसिना थिग गैयाब्ला UPPआनो जा बा NDAआनो जा देरहालांगोन नाथाय बेखौ आङो डाइरेक्टलि बुंनो हाया बबे पार्टिया देरहागोन नाथाय देरहागोना रोखा बे मोनथाम पार्टिनि गेजेराव बबेबा मोनसे पार्टियाथ' निस्सय देरहाखागोन दा बे देरहानायनि गेजेरजों रायजो राजाखौ माब्लाबाबो दा थगाय दे रायजो राजाखौ थगायनाय माने नोंथांमोना 5 बोसोरल' आयु लानानै फैनाय जागोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना बुजिना लानो हासिगोन জিত পল আমি যেটো টিভিত চালো তাতে বিভিন্ন অপিনিয়ন দিছে আৰু গুৱাহাটী বেছ বেছিভাগ টিভি মিডিয়াৰ এক্সিট পলটো আমি ইন ফেভাৰ অফ UPPLটো দেখিবলৈ পাইছো কিন্তু তেখেতসকলত এক্সিট পলটো যেটো দিলে সেইটো অত্যন্ত ভুল ৰাইজৰ লগত কোনো আলোচনা নকৰি ভিতৰত কি হৈছে সেইটো ইনভেষ্টিগেট নকৰি তেখেতসকলে কাক বা ফেভাৰ কৰি পেলাই সাইকোলজিকেল ৱাৰ কৰিছে আৰু BPFক আমাক ডাউন কৰিবৰ কাৰণে মানে সাইকোলজিকেলি ডাউন কৰিবৰ কাৰণে এই এক্সিট পলটো দিয়া বুলি আমি চিন্তা কৰিব পাৰিছো কিন্তু ইফালে ৰাইজে যেনেকৈ ভোট দিছে BPF দলক যেনেকৈ ওয়েলকাম কৰি পেলাই আদৰি লৈছে যে BPF দলে জিকিব মই জিকিব আৰু বহুতো ডিফাৰেন্সত নহলেও আমি 70 to 80,000 বেছি ভোটত জিকাৰ আশা আছে जोबोद मास मोनसे बा दानसे नेनायनि उनाव गाबोन 4 जुन अक्ट'आव सारा भारतआवनो लोकसभा जे बिसायख'थि बिनि फिथाइखौ साननो थांगासिनो दङ
फिथाइखौ जों गाबोन मोननो थांगासिनो दङ। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव आङो UPPL नि बिजाथि आरो NDA जों मदद होजानाय बिजाथि हिसाबै जिहेतु जोङो थांनाय 10 बोसोरा क'क्राझार लकसभा बियाबखौ जोङो खोमानानै लानांदोंमोन। एबाराव NDA हिसाबै जोंहा देरहानो थांगासिनो दङ। बेयाव आङो बिजाथि महरै खमसे खम 2.5 निफ्राय 3 लाख बिनि फारागाव देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेनिखायनो साफ्रोमबो क'क्राझारनि साफ्रोमबो भटार, साफ्रोमबो सानसुमै जोंनि फरायसा लाइमोन, आइजोफोर आरो जोंनि जायफोर मददगिरिफोर गासैनिसिमबो मोनफ्रोमबो दोलोनि मददगिरि, मावगिरि, बिबानगिरिफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि गोजोननाय साबायखरखौ जासिहरदों। जे नोंथांमोननि जोबोद मोनसे बावसोमनाय आरो मावसोमनायनि गेजेरजोंनो गाबोन 4 जुनाव साननो गोनां भट साननायाव आङो देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ जासिहरदों।